खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बर्मानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं ब्रह्मेन बरुवा दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बाक्सायावबो गाजा गोमजायै फोरोंगिरि सान फालिदों क'क्राझाराव सेरेमोनियेल डिस्ट्रिबिउशन अफ ग्रेन्ट इन एइड हाबाफारि सामलायदों क'क्राझार जिल्ला खुंथाय सोरखारनि बानजायनायाव 50-90 फोरोंगिरि सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जादों अदालगुरि जिल्लानि मादैपारा गामिनि अलंबार कसारिया गोमानानै दङ गसाइगाव बिएड फरायसालिमाया फोरोंगिरि सान फालिदों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव बाक्सायावबो गाजा गोमजायै फोरोंगिरि सान फालिदों हादोर नाङैनो 50-90 फोरोंगिरि सानखौ बायदि हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै फालिनाय बादिनो बाक्सा जिल्लानि दाब दाब सोरखारि आरो बेसरकारि फरायसालिफोरावबो गाजा गोमजायै फालिनाय खौरां मोननाय जादों खौरां मोननाय बादिब्ला जिल्लानि बर्मा एम्पायर एकाडेमी बेसरकारि जुनियर कलेजनि फरायसाफोरा सेथि गोदान फरायसा बरायनाय हाबाफारिजों लोगोसे 50-90 फोरोंगिरि सानखौ गाजा गोमजायै फालियो ओरैहाय सुबनकाटा UN एकाडेमी आरो सुबनकाटा गोजौ फरायसालिनि फरायसाफोराबो सानसेनि बायदि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गाजा गोमजायै फालियो बर्मा हिनजावसा गोजौ फरायसालियावबो गाजा गोमजायै फोरोंगिरि सानखौ फालिनाय जायो मख'नो गोनांदि बर्मा हिनजावसा गोजौ फरायसालिनि अर्चना गस्वामीआ 2019 मायथाइनि थाखाय जिल्ला खोलोबाव बाक्सा जिल्लानि कृति शिक्षक एबा जाफुंसार फोरोंगिरि आइडियल टिचार बान्थाखौ मोननो हानानै फरायसालिनि गोग्गानाय लाबोनो हादों बिथां गस्वामीआनो बर्मा हिनजावसा गोजौ फरायसालिनि अंकुर मुंनि गांसे इन्जुर लाइसिखौबो बेखेवनानै होयो এখন প্ৰাচীৰ পত্ৰিকা প্ৰাচীৰ মানে হৈছে বেৰা এই বেৰাখন হৈছে প্ৰাচীৰ পত্ৰিকা মানে হৈছে এখন পাতত এটা পাত বা দুটা পাতত লিখি আৰি থোৱা এটা বস্তু আলোচনী বেলেগ বস্তু আৰু পত্ৰিকা বেলেগ বস্তু हादरनि दार्शनिक फोरोंगिरि बारग' हादोरगिरि गियाननि बिगोमा डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि 50-90 जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बर्मा हिनजावसा गोजौ फरायसालिनि फरायसुलिफोरा फोरोंगिरिफोर फालि खोलोम बिबारनि थफाफोरजों गोथार सानाव मान बावनाय जायो होनना खौरां मोननाय जादों बबेखानि खौरां मोननाय बादिब्ला जिल्लानि निकासै गोजौ फरायसालि मुसलपुर जौमा फरायसालि मुसलपुर UN एकाडेमी बाथौपुरी बड एकाडेमी बरबरी गोजौ फरायसालि बर्मा हिनजावसा गोजौ फरायसालि बर्मा जौसिन फरायसालि एकालब्य मडेल फरायसालि दलबारि जवाहर नवोदय फरायसालि अदालबारि लोगोसे जिल्लानि गोबां फरायसालिनि फरायसा आरो फोरोंगिरिफोरा बे फोरोंगिरि सानखौ गाजा गोमजायै फालिना जोंनिसिम खौरां मोनफैदों बाक्सानिफ्राय बिनय कुमार बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां क'क्राझाराव सेरेमोनियेल डिस्ट्रिबिउशन अफ ग्रेन्ट इन एइड हाबाफारि सामलायदों क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय आसाम इन्डास्ट्रि कम्पानिनि लांगोनायाव सानसेनि हाबाफारिजों दा प्रजेक्ट डाइरेक्टर ITDP क'क्राझार गौथुमनि बानजायनायाव मुवा बेसाद रानसारनाय हाबाफारिया सामलाय जायो बे मेलावनो गाहाय आलासि महरै नुजाथि आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथां आरो माननि आलासि महरै नुजाथियो क'क्राझार BPF राजखान्थि दोलोनि नेहाथारि देरहासार बसुमतारी बिथांमोना बे सेरेमोनियेल डिस्ट्रिबिउशन अफ ग्रेन्ट इन एइड हाबाफारियाव थिं हासार सि सुग्रा आरो खुन्दुं बायदि बायदि रोखोमनि मुवा बिलाइनाय जायो बे मुवा जगायनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि लानाय समाव फोरमायो दि बे हाबाफारिखौ WPT डिपार्टमेन्टनिफ्राय जगायनाय जादों आरो गुदामाव दोननो जायगा गैयैलाय दिनैनि प्रग्रामखौ हाखु दाखु सामलायनाय जाबाय होननानै बुंथिबावो बेजों लोगोसे दिनैनि मुवा बिलाइनाय हाबाफारिया मोनसे ब्लकआव मोननै हरै बिलाइनाय जागोन उनावहाय बेनिफिसारिफोरा ब्लकआव फैनानै लांफैनो हागोन आरो गासै 415टा सिम जगायगोन होननानै मिथिनो होयो क'क्राझारनिफ्राय बेनोजन नार्जारिनि रिपर्ट
बड'लेण्ड खौरां क'क्राझार जिल्ला खुंथाय सरकारनि बानजायनायाव 58थि फोरोंगिरि सानखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। उदां भारतनि नैथि हादोरगिरि डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि जोनोम सान 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानखौ दुलाराय भारत हादरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव फालिनायजों लोगोसे बीटीसीनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायावबो क'क्राझार सहराव थानाय बेसिक ट्रेनिं सेन्टारनि अडिटोरियाम नब्लाङावबो फोरोंगिरि सानखौ रंगिना संगिना हाबाफारिजों सामलायनाय जायो। बीटीसीनि सोलोंथाइ बिफाननि बानजायनायाव फालिनाय 58थि फोरोंगिरि सानाव डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि सावगारियाव बिबारजों मान बावनाय आरो सानजौफुआव गेवलां मेलबो खुंनाय जायो। गेवलां मेलाव आलासि महरै बाहागो लायो आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, बीटीसीनि मावफुं सोद्रोमा दनेश्वर गयारी, बीटीसीनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बीरेन चन्द्र फुकन, लेङाइ प्रिन्सिपाल सेक्रेटारि रबिनसन मुसाहारिजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि पार्थ प्रतिम मजुमदार आरो बीटीसीनि सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि रवि शंकर बरगयारी आरो एपीएससीनि सोद्रोमा प्रफुल्ल हाजवारी बिथांमोना। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जाफुंसार फोरोंगिरिनो मान बावनाय जायो। आसामनि सुबुं अनसाय बिफाननि मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि लानाय समाव फोरमायो दि जेसेबां आजिरा लानानै लांदां जायगा बे जायगाखौ प्रिलिमिनारि आयदानि गेजेरजों सुफुंगोन होननानै फोरमायो। लोगोसे डक्टर राधाकृष्णन सर्वपल्लीनि जोनोम सान 5 सेप्तेम्बर बा फोरोंगिरि सान फालिनायजों लोब्बा लाखिनानै समाजखौ दानायाव फोरोंगिरिफोरा डक्टर राधाकृष्णननि आदर्शजों समाजखौ दाफुंगोन होननानै बिथाङा बुंथिबावो। गभर्नमेन्टे टेट शिक्षकবিলাকক আকৌ দিবৰ কাৰণে প্ৰক্ৰিয়া লৈছে। এইটোৱেই মানে যিটো গেপ সেইটো ফুলফিল কৰিবৰ কাৰণে ইনিচিয়েটিভ প্ৰিলিমিনাৰী ইনিচিয়েটিভ সেইটো লোৱা হ'ব। बे मेलजोंनो लोब्बा गोनां सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि रबिशंकर बरगयारी बिथाङाबो खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि लानाय समाव फोरमायो दि बे बाराव बिथांमोना 58थि फोरोंगुरु सान खुंबोदों आरो बीटीसीनि दरब्रै जिल्लायावबो हाबाफारिखौ सामलायदों। बे बोसोराव बिथांमोना राफोद जाफुंसार फोरोंगिरि हिसाबै गासै 10 सा फोरोंगिरिफोरखौ सायख'दों आरो बिथांमोननो नोगोद 5,000 रांजों लोगोसे फोरमानलाइ आरो गांसे बिजाबबो मान बावदों होननानै बिथाङा फोरमायबावो। চাৰিখন জিলাতে অনুষ্ঠিত হৈছে। কক্ৰাঝাৰত চেণ্ট্ৰেলি আমি কক্ৰাঝাৰত 157 অৱসৰপ্ৰাপ্ত শিক্ষক আৰু 10জন কৃতি শিক্ষক যি কৰ্মৰত এতিয়াও কাম কৰি আছে। बेजों लोगोसे बीटीसीआव गासै 654 सा फोरोंगिरिफोरा बे बोसोराव आजिरा मोनदों। लोगोसे बे बोसोराव आयदा फोरोंगिरि हिसाबै थिसननाय जादों आरो दासिमबो गोबां लांदां जायगा सुफुंनांगौ। बे गासैखौबो टेट आनजादनि उनावहाय थिसननाय जागोन होननानै बिथाङा मिथिनो होयो। क'क्राझारनिफ्राय बिनोजन नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। अदालगुरि जिल्लानि मारिफारा गामिनि अलम्बार कसारिया गोमानानै दङ। थांनाय मंगलबार 3 सेप्तेम्बर खालाराव अलम्बार कसारिया गोमायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला सावगारियाव नुनाय हौवासाया खोमा खोनाया आरो बुंनोबो रोङा। हौवासाया नावकाटानिफ्राय गुवाहाटीसिम बासाव हान्थिदोंमोन आरो गुवाहाटीनि आदाबारियाव हौवासाया गोमायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। अदालगुरि जिल्लानि टंला थानानि सिङाव थानाय मारिफारा गामिनि नेपाल कसारिनि फिसाज्ला अलम्बार कसारि गोमानाया गासै सानब्रै जाबाय। नाथाय नखरनि सोद्रोमाफोरा दासिमबो नागिरना मोनफिनाखै। बे सावगारियाव नुनाय हौवासाखौ सोरबाफोर नुयोब्ला 9678346911 जानबुं नाम्बाराव खौरां हरनो खावलायदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों अदालगुरिनिफ्राय मिजिं बर' बिथाङा। गसाइगाव बीएड फरायसालिमायाव फोरोंगिरि सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव थानाय गसाइगाव बीएड फरायसालिमाया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों फोरोंगिरि सानखौ फालिनाय जादों। बे हाबाफारिखौ दैदेनो गसाइगाव बीएड फरायसालिमा सोलोंसा आफादा। हाबाफारिनि सोमोन्दै हाबाफारियाव नुजाथिनाय फरायसा फोरोंगिरिनि गेजेराव गसाइगाव बीएड फरायसालिमा सोलोंसा आफादनि गाहाय नेहाथारि बिनेश नार्जारिया हाबाफारिनि सोमोन्दै बुंथिनानै होयो। डक्टर सर्वपल्ली राधाकृष्णननि मुसुखायाव आलारि बाथि आरो बिबार बाउजेनो डक्टर अजित बर' गसाइगाव बीएड फरायसालिमानि गोरायुं बिथाङा। बिथां नार्जारिया हाबाफारिनि सोमोन्दै गुवारै आरो गोथौयै फोरमायो। नुजाथिफैनाय गासै फरायसा आरो फोरोंगिरिफोरनि सिगाङाव सासे फरायसा आरो फोरोंगिरिफोरनि मावनांगौ हाबानि सायाव गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ बिथां बर'आ लाखियो। आं आसा खालामदों बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि समाजाव जि मोनसे नंखाय साननाय नेगेटिभ एटिटिउड दङ सोलोंथाइनि फारसे
जे सोलोंथाइ लायोब्ला बा स्कुल कलेज फरायोब्ला साख्रि मोनथारनांगौ होननाय मोनसे नेगेटिभ साननाय दङ नंखाय साननाय दङ बेफोरखौ जोंनि समाजनि रावनिबो गोसोआव डेभेलप जानाङा बा रावबो बिदि साननो नाङा आसलथे सोलोंथाइ माने साख्रि मावनाय बे नङा सोलोंथाइ बिजोंनि गेजेरजों जोङो सासे सुबुंनि आखलखौ जों दानो हायो जोंनि सुबुंथिखौ जों जौगाहोनो हायो समाजखौ जों फोसाबनो हायो बे हाबाफारियाव गसाइगाव बिएड फरायसालिमानि बिबुंगोराफोराबो फारि फारि गावसोरनि बेसेन गोसा बिबुंथिफोरखौ फरायसाफोरनि सिगाङाव लाखियो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों बे हाबाफारियावनो गसाइगाव बिएड फरायसालिमानि सोलोंसाफोरा गावसोरनि रंजानाय गोसोजों फोरोंगिरिफोरखौ मान बावनायजों लोगोसे मेथाइ खननाय मोसानाय मेहेर गोनाङै फोरोंगिरि सानखौ जाफुंसार जाहोयो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफां हारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिबाय आरो दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।